खुलुमबाय जोंनि जुरि बर्डनि कमिटिनि तरफनिफ्राय। जों देग्लायनि बे 6 Bodo film award nominee list for Bodo feature फिल्मा 2023 ओमफ्राय 24। बाव जों बोसोरनैनि आरो बाव जों टटेल 19था फिल्म नायदों। दा बे फिल्मनि बिथोराव जों माने 20था केटागरि दं। 20था केटागरियाव जों प्रत्येक केटागरियावनो मोनथाम मोनथाम नमिनि हिसाबै सेलेक्ट खालामदों। आरो दा दिनै जों बे नमिनि लिस्टखौनो डिक्लेयार होनोसै। दा सिगाङावनो जाबाय नाम्बार 1आव दं Tikendrajit Narzary award for best Bodo feature film. दा बाव मोनथाम फिल्म दं। बे फिल्मनि मुंफ्रा जाहैबाय जांख्रिथायनि थैसाम, प्रडिउसार RD company, गराय फाख्रि, प्रडिउसार जोनि बिश्वनाथ, ओमफ्राय गाब गैयै जायख्लं, प्रडिउसार मुलुगसार बर'। ओमफ्राय सेकेन्ड केटागरियाव दंमोन खनिन बड'सा एवार्ड फर बेस्ट डिरेक्टर। बाव मोनथाम फिल्म दं। बे मोनथाम बेस्ट डिरेक्टर नालाय बाव साथाम दं, साथाम डिरेक्टर नमिनि। सिगाङाव दं रजनि बसुमतारी, गराय फाख्रि, राजा नार्जारी, मोसा, गणेश बर', बोसोन। ओमफ्राय थार्ड केटागरियाव दं Dilip Basumatary award for best actor male. बाव साथाम माबा दं, मानोलाय साथाम नमिनि दं। बाव सिगाङाव जाहैबाय सुकबिर कार्जि, जांख्रिथाय थैसाम, लिंसार बसुमतारी, मोसा, अम प्रकाश खेलखातारि, बोसोन। ओमफ्राय फर्थआव दं Shruti Brahma award for best actor female. बाव साथाम नमिनिया जाहैबाय सिगाङाव दं हेलेना दैमारि, दाहाल, संगिना ब्रह्म, गराय गाब गैयै जायख्लं, मनालिसा हाज'वारि, मैना। ओमफ्राय फिफ्थ माबायाव केटागरियाव दं Basudev Deuri award for best music composer for a song. बाव साथाम माबाया नमिनिया जाहैबाय अमर बर', थैसाम टु, देबजित ब्रह्म, गुथाल, बिपुल दैमारि एन्ड दिन' बसुमतारी, बोसोन। ओमफ्राय सिक्स केटागरियाव दं Manjit Narzary award for best choreographer. बाव साथाम नमिनिया जाहैबाय बिग्राय बसुमतारी, मोसा, फाखन एन्ड मा होनलाय फुंखा, दाहाल, सोमजोर बसुमतारी, गुथाल। बे सेभेन केटागरियाव दं Leni Basumatary award for best child artist. बाव साथाम नमिनिया जाहैबाय पिंकि दैमारि, गाब गैयै जायख्लं, गेन्द्रा बसुमतारी, बेनिथ' संसार, रिसा बर', दाहाल। ओमफ्राय एइट केटागरियाव दं Nilkamal Brahma award for best screen play. बाव साथाम नमिनिया जाहैबाय रजनि बसुमतारी, गराय फाख्रि, आर रोनाव, गाब गैयै जायख्लं, गोजोन बर', मैना। बिनि उनाव नाइन केटागरियाव दं, नाइन केटागरिया जाहैबाय Bhubaneswar Mohilary award for best male singer. बाव साथाम नमिनिया जाहैबाय मिजिं बरगयारि, जांख्रिथायनि थैसाम, सोमखोर दैमारि, थैसाम टु, माइकेल मुसाहारि, सानबोलावरि। ओमफ्राय टेन्थ केटागरियाव दं Purnima Swargiary award for best female singer. बाव साथाम नमिनिया जाहैबाय गिताश्री रामसियारि, बोसोन, इलिसा बर', मोसा, पुर्निमा बसुमतारी, सानबोलावरि। ओमफ्राय इलेभेन केटागरियाव दं Siddhartha Das Paplu award for best editor. बाव साथाम नमिनिया जाहैबाय राजा नार्जारि एन्ड नारदाव ब्रह्म, मोसा, ओमफ्राय किन्नि मित्र, गराय फाख्रि, अमृत बसुमतारी, बोसोन। ओमफ्राय 12 केटागरियाव दं Bishal Basumatary award for best negative character. बाव साथाम नमिनिया जाहैबाय रिंकुमणि नार्जारि, गुथाल, रुबुल बर', जांख्रिथायनि थैसाम, राजस्रि बसुमतारी, जों बर'। ओमफ्राय 13 केटागरिया जाहैबाय Ramsing Gela award for best comedy. बाव साथाम नमिनिया जाहैबाय दैमु ब्रह्म, दाउखा बिदै, मिजिं नार्जारि, बेनिथ' संसार, बिग्राय बसुमतारी, गुथाल। ओमफ्राय 14 केटागरियाव दं Bikash Basumatary award for best male supporting actor. बाव साथाम नमिनिया जाहैबाय बिबेक गयारि, मोसा, मुलुगसर बर', गाब गैयै जायख्लं, लिंसार बसुमतारी, जांख्रिथायनि थैसाम। ओमफ्राय 15 केटागरियाव दं Alari Basumatary award for best female supporting actor. बाव साथाम नमिनिया जाहैबाय अन्जालि दैमारि, गराय फाख्रि, जुनु बसुमतारी, जांख्रिथायनि थैसाम, ओमफ्राय सुदेम सना रामसियारि, मोसा। ओमफ्राय दा नेक्स्टआ 16 केटागरिया जाहैबाय Guwar Goyary award for best मुवा माने मेकआप आर्टिस्ट। बाव साथाम नमिनिया जाहैबाय जगत बर', जांख्रिथायनि थैसाम, रेखा बसुमतारी थैसाम 2। ओमफ्राय माबायाव थैसाम 2आवनो सासे दंबायो, सानै आरो, रेखा बसुमतारी ओमफ्राय मिजिं बसुमतारी। ओमफ्राय आरो मोनथामाव जाहैदों फिल्मा बोसोन, बिनि मेकाप आर्टिस्टआ साब्रै दं, पिजुमनि शर्मा, हेमानि नार्जारि, सिमा बर' आरो निजोमस्रि बर'। बेनिफ्राय 17 केटेगरियाव दं दैख्रं खुंगोर बसुमतारी एवार्ड फर बेस्ट लिरिक्स। बाव साथामनि मोननैया जाहैबाय सोमखोर दैमारि, जांख्रिथायनि थैसाम, सपन कुमार ब्रह्म, बर'नि थै, सोरांसा बर', गाब गैयै जायख्लं। ओमफ्राय 18 केटेगरियाव दं Gopal Swargiary award for best DOP, माने सिनेमाट'ग्राफि। बाव साथाम नमिया जाहैबाय प्रदिप दैमारि, जांख्रिथायनि थैसाम, ओमफ्राय भला नार्जारि, भरा खेरखातारि, बोसोन, सिदा बर' बरा, गराय फाख्रि। ओमफ्राय 19 केटेगरियाव दं Kanaklal Swargiary award for best music director. बाव साथाम नमिनिया जाहैबाय सोरां ब्रह्म, जांख्रिथायनि थैसाम, सोरांसा बसुमतारी, बर'नि थै, देबनारायण ब्रह्म, मोसा। ओमफ्राय लास्ट आरो 20 माबा जायो केटेगरिया जाहैबाय कैलास देजु award for best action director. बाव मोनथाम नमिनिया जाहैबाय केनि बसुमतारी, जांख्रिथाय थैसाम, सपन कुमार ब्रह्म, बर'नि थै। बे बर'नि थैयावनो आरो साथामनि नाम दं बाव, शंकर नार्जारि, फाखि बसुमतारी आरो बे सपन कुमार ब्रह्म। ओमफ्राय थामथियाव दं नैबे बिजु दैमारि एन जितुमनि सुत्रधर, बोसोन। दा बेखिनियानोसै आरो। ओमफ्राय बिनि मेनसन मोनसे पार्टिकुलार फिल्म बा डिरेक्टरखौ जों फोसावगोन, बेखौ जों बे एवार्डनि समावसो फोसावनाय जागोन। दा बेनोसै आरो, गोजोन्थों। आं गुरु पबित्र बर', बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जेनेरेल सेक्रेटारि। दिनैनि बे गोथार सानाव जों मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों आरो दिनैनि बे खौरांगिरि मेलाव जिखिनि बिथां खौरांगिरि बिथांमोना मोनफैनो हादों, जों गासैखौबो साबायखर बावनाय जाबाय। आरो दिनैनि बे गोथार सानाव जों बिखेखके जोंनि बर'नि महरगिरि आरो रायजो राजा बिथांमोनखौबो जों गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आरो खुलुमनाय बावग्रोनाय जाबाय। दिनैनि बे गोथार सानाव जोङो स्पेसियेलि जोंनि जा जानो गोनां 6थि बड' सिने एवार्ड सेरिमनि 25 नभेम्बराव जानो थांगासिनो दं गुवाहाटि कलाक्षेत्रआव। दा बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो जा फिल्म मोनसे कम्पिटिसन लादोंमोन फिसार फिल्मनि 2023 आरो 24आव ओंखारनाय जा माखासे फिल्म दंमोन, बे फिल्मखौ जोङो जोंनि जुरि बर्डआ गोबाव समनिफ्राय जिरायनानै दिनै फाइनेल स्टेजाव लाबोनो हाबाय। आरो बिथांमोना दिनै बे फाइनेल स्टेजनि जा मोनसे रिजाल्ट, माने मोनफ्रोमबो केटेगरिनि एगेन्स्टआव जा साथाम साथाम थानाय मोनसे नमिनिनि रिजाल्ट, बेखौ बिथांमोना फोस्रावनो थांगासिनो दं। आरो बे फोस्रावनाय हाबाफारियाव जों दिनै गोजोननाय मोनदों। आरो जोंनि गेजेराव जा जुरि बर्ड दंमोन, आं दिनै सिनायथि होनो नागिरदों गासैखौबो। जोंनि गेजेराव जुरि बर्डनि चेयारमेन हिसाबै जोंनि गेजेराव दङ जोंदाव बड'सा सार, गासैबो सिनायखायो, बिथाङा जाबाय जोंनि जुरि बर्डनि चेयारमेन। आरो जुरि मेम्बार हिसाबै दं जोंनि गेजेराव मदाराम बसुमतारी सार, आरो दंबावो जोंनि गेजेराव हरेस्वर सरगियारि सार, आरो जों दंबावोमोन सापर्टिं जुरि हिसाबै जोंनि जयन्त नार्जारि सार। दिनै जों बे समाव जोंनि जुरि बर्डनि चेयारमेन बिथांखौनो आं जोंनि नमिनिसफोरखौ फारि फारि खिन्थालांनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय।